लास्ट फैफिननाय जाबाय दहाय नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय डिस्टार्ब जादोंमोन लास्ट बेखौनो लास्ट आपडेट होनसै दाथ' सोर सरकार जासिगोन बेयो कनफार्म जाबाय बायदियानो बुंजायो आसामाव सोरनि सरकार जागोन बेयो कनफार्म जाबायानोसै एसे मानसि जमा जाबावबाथाय एनाउन्स खालामसै बिटिआरआवबो सोर सोर देरहाखो बिपिएफ इउपिएल बिजेपि मोनबेसे मासो देरहासारनो हाखो सोर बे गासिबो फैजोबखाबायानोखा बेखौबो लासैनो खोन्थाजोबसै एसे मानसि फैबाथाय फाइनाल आसामाव सोरनि सरकार जासिगोन बियो रोखा जानायनि लामायाव एसे समनि उनावनो मिथिसिगोन आसामाव सोरनि सरकार जासिगोन सोरनि सरकार जागोन दसे सम नेबावबानो मिथिसिगोन ओरैनोबाबो बुंनो हाखाबाय सोर सरकार जागोन आसामाव आरो बिटिआरआव सोर बेसेबां मासि मोननो हाखो इउपिपिएल आरो बिपिएफ फारसेथिं बिजेपिबो दंमोन लास्ट लाइभ हा बियो दहाय नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय डिस्टार्ब जादोंमोन लास्ट लाइभ बेनिफ्राय आरो लाइभ फैला गाबोनबो निउस होनांगौ दं नालाय कालेक्सन खालामनांगौनि अनेक खोथा थायो लास्ट लाइभ बियो एसे फैबावबाथाय माबानोसै कमेन्ट हराखै नामा नोंथांमोनहा बिजनि क्लियार जा एनाउन्स खालामजोब्बाय गासैबो थाम्बनेलखौनो होनबावदों लाइभ माबानि लास्ट हा बियो बिनिफ्राय होनाय जानाय नंला कमेन्ट हरनायनि थाखाय गोजोन्थों कमेन्ट हरबासो एसे इन्टारेस्ट मोनो लास्ट बिनिफ्राय आरो आं होला एसे मानसि फैबावबानो आङो लास्ट एनाउन्स खालामसिगोन बे समसिम जानो हागौ आसामाव सोरनि सरकार जागोन बियो रोखा जाहैनायनि लामायाव एसेल' बाखिसै एसेल' सम नांगौबा मोनसे मोननै सिट मोनबावबानो सोर देरहागोन आसामाव सोरनि सरकार जागोन दिसपुरनि मासिखौ सोर लानो हागोन बेयो रोखा जासिगोन दाबो रोखा जानाय बायदिखौ नुखाबायानोखा थेवबो नोंथांमोना जुदि एसे फैबावोबा एसे मानसिफोर फैबावोबानो आं आपडेटखौ होसिगोन आरो एसे मानसि फैबावोबा दासो 82 जादोंथ' एसे मानसि फैबावोबानो आं आपडेटखौ होलांसै लास्ट लाइभ फैनाय बियो आरो बेनिफ्राय फैनाय जानाय नंला गाबोन निउस होनांगौ नालाय कालेक्सन खालामनांगौनि गोबां खोथा दङ दा एसे थाब मानसि फैबावबानो नोंथांमोननिबा सोर सरकार दागोन बायदि मोनदों दाथ' समा जोबनायनि लामायाव फैबाय काउन्टिंआ जोबनायनि लामायाव फैबाय रोखा जानाय बायदियानो जाबाय आसामाव सोरनि सरकार जागोन बे रोखा जानाय बायदियानो जाबाय नोंथांमोननिबा सोर सरकार दागोन बा नोंथांमोना सोरखौ सरकार जाजानो लुबैयोमोन लास्ट एसे मानसि जमा जाबावबानो लास्ट आङो एनाउन्स खालामसै सोर देरहागोन बायदि आंनि नोजोराव सोर देरहागोन बायदि माने देरहानायनि लामायाव थांखाबायानोखा दा एसेल' सम नांसिगौ माने डिक्लेयार खालामथारनो एसेल' सम नांसिगौ आरो बिटिआरआवबो सोर बेसेबां मासिजों देरहासारनो हाखो सोर बेखौ मोनसिगोन इउपिपिएल बा बिपिएफ बा बिजेपि बिसोरो सोर बेसेबाङाव मोनखो बेसेबां मासियाव देरहासारनो हाखो सोर सोर बिजाथिया देरहासारनो हाखो बेखौबो आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायसिगोन आसामजों लोगोसे दिनै गासै मोनबा रायजोआव बिसायख'थिनि भट साननाया जादोंमोन बेफोरनि मोनबा रायजोनि आपडेटखौबो आं दिनै होसिगोन नोंथांमोननो बेनि उनाव आं दिनै बिदाय लासिगोन बिदि भिडिअ होफैबाय थानायनि गेजेराव हठातके बन्द जालांनायनि थाखाय गाज्रि दामोन बे नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय जादों दहाय फार्स्टनिया माबा नेटपेक जोबदोंमोन सेकेन्ड टाइमनिया नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय जादों सोरनि सरकार जागोन दे नोंथांमोना एसे गोसो गुदुङै कमेन्टखौ हरलाय सोरनि सरकार जागोन आं नायनो लुबैदों नोंथांमोननि लुबैनाया माबायदि नोंथांमोना सोरजों बांसिन सापर्ट दं बा आंनि भिउवार्सफोरा सोरखौ बांसिन सापर्ट खालामो बेखौ आं एसे नायनो लुबैदों नोंथांमोनहा थाबैनो कमेन्ट्सआव हरनानै खोन्थाहर आसामाव सोरनि सरकार जाजानो लुबैदों नोंथांमोनहा मित्रजोत सासे प्रसेनजित बसुमतारी मित्रजोतखौ जाजानो लुबैदों बिथाङा इउपिपिएल आं इउपिपिएल जों आब' आच्छा इउपिपिएल बिजेपि इउपिपिएल दासिम इउपिपिएलनि बांसिन सापर्टार नुदों बिपिएफनि सापर्टार दंबा नोंथांमोनाबो आवाज थिगोन नोंथांमोनाबो कमेन्ट हर बिपिएफनि सापर्टारफ्रा जुदि नायदोंबा नोंथांमोनाबो कमेन्ट हर इउपिपिएलनि गोबां फैदों इउपिपिएलनि सापर्टारफ्रा गोबां फैदों बिपिएफनि दासो सासे फैदों कमेन्ट हर जुदि दंफैयोबा बिपिएफनिफ्राबो दंफैयोबा इउपिपिएलनिफ्रा गोबां हरगासिनो बिजेपिनिबो दङ बिपिएफनि दासो मोननै मोनथाम फैहांदों बे लास्ट इन्जयमेन्ट इलेक्सनखौ लानानै माने बे कन्टिनिउ बिनि उनाव आरो गैला
गोबाव बोसोर थाथ'नांसिगोन बिनि उनाव आरो इलेक्सननि बेफोरबायदि इन्जयखौ लाफिननो हासिगोन दा ओंखायनो इन्जय ला जेननाय देरहानायाथ' थाखायो थेवबो इन्जय ला इलेक्सनखौ सोर देरहागोन कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जेनबा मालाय मा जानो जेनबाबो जेबो नङा उनाव आरो बोसोरबानि उनाव आरो खाबु मोनफिनबावगोन UPPL बांसिन UPPL खौ नुनाय जादों BPF आबो फैदोंआनो BPF निबो फैदों दा BPF निबो फैदों दहाय BPF नि फैयाखैमोन दा BPF निखौबो एसे नुनो मोननाय जादों UPPL अच्छा दा आङो खोन्थानोसैआनो आङो बिटिआरआव गासै मोनजिनै बियाब दङ बिधान सभा बियाबा मोनजिनै दङ आरो ओरैनो BTC नि काउन्सिलनि माबाथ' BTC इलेक्सनावथ' 40 खिन्थु बिधान सभा बियाबाव 12टा बियाब दङ 12टा बियाबाव खोन्थानोसैआनो आङो दा देरहानायफोरखौ खोन्थानोसै जेननायखौथ' मिथिखागोन देरहानायखौ खोन्थाबानो दा UPPL निखौ सिगां खोन्थानोसै मानो होनबा UPPL आ दा रुलिं पार्टियाव दं नालाय UPPL नि सोरखार सोलिगासिनो दं नालाय UPPL निखौ आं खोन्थाग्रोनोसै उदालगुरि बियाबाव UPPL निफ्रायनो देरहाबाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौथ' दहायनो खोन्थाखानाय जादोंमोन अब्लाबो सोरबा जुदि मिथियै दंबा खोन्थानाय जाबाय उदालगुरि बियाबनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दा डिपुटि चिफ BTC नि जानो हागौ बिथाङा देरहाबाय जिहेतु मन्त्रि जानो हागौ आसामनि ओमफ्राय सानजा क'क्राझारनिफ्राय UPPL निखौल' खोन्थाग्रोगोन दे आं UPPL निफ्राय सोर देरहादों बेखौल' आं खोन्थाग्रोगोन बिनि उनाव फारि खोन्थालांगोन BPF निखौ आं सेकेन्डआव खोन्थागोन थार्डआव आङो BJP निखौ खोन्थागोन फार्स्टआवथ' उदालगुरिनि बेखौ खोन्थाखाबायानोखा ओमफ्राय सानजा क'क्राझारनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा देरहासारनो हाबाय ओमफ्राय सिडली बियाबनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथाङाबो देरहासारनो हाबाय ओमफ्राय तामुलपुर बियाबनिफ्राय लेहराम बर' बिथाङाबो देरहासार जानो हाबाय ओमफ्राय बरमा बियाबनिफ्राय भुपेन बर' बिथाङाबो देरहासार जानो हाबाय चापागुरि बियाबनिफ्राय उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हाबाय UPPL निफ्राय गासै 7 जन बिजाथिफोरा देरहासार जानो हाबाय उदालगुरि बियाबनिफ्राय सानजा क'क्राझारनिफ्राय सिडली बियाबनिफ्राय तामुलपुर बियाबनिफ्राय बरमा बियाबनिफ्राय आरो चापागुरि बियाबनिफ्राय दा 12टा सिट नालाय 6टाखौथ' बिथांमोनहा लाखाबायानोखा होमबा एसेबाबो आन्दाज मोनखाबाय जानांगौ BPF आ मोनबेसे मासियाव देरहादों आरो BJP आ मोनबेसे मासियाव देरहादों BPF निया कलायगाव बियाबाव देरहादों दुर्गा दास बर' बिथाङा देरहासार जानो हाबाय बे BPF नि बेबाराव आं BPF निखौ लारि बुंलांसै कलायगावनिफ्राय दुर्गा दास बर' माजबादनिफ्राय चरन बर' बिथांमोनहा देरहासार जानो हाबाय गसाइगावनिफ्राय माजेन्द्र नार्जारी बिथाङाबो देरहासार जानो हाबाय सोनाब क'क्राझारनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा देरहासार जानो हाबाय बिजनी बियाबनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङाबो देरहासार जानो हाबाय दा मोनसेल' बाखिया जाहैबाय पानेरी बियाब BJP आ मोनसे मासियाव देरहासार जानो हादों पानेरी बियाबनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा देरहासार जानो हादों बिथांखौबो देरहानायनि उनाव मन्त्रि जागोन होननाय खोनानायखौसो मन्त्रिनि बिबान होगोन होननाय खोनानायखौसो बुंदों दे आं कनफार्म नङा दासो 320 फैदों गोबाङानो दासो जइन जाफैदों माखासेया खोनास्लाबासैबो जानो हागौ आं मा बुंलांखो दासो जइन जाफैनायफोरा दसे नेटवर्कआव आरो दसे मानसि जमा जाबावबानो आं बुंसिगोन आरो बेयो आंनि दिनैनि लास्ट माने लाइभआव फैनाया दिनैनिफ्राय दस्रा दिनाव फैगोन दिनै फैथ'ला मानो होनबा गाबोन फुङाव निउस होनांगौ नालाय निउस कालेक्शन खालामनायनि खोथा थायो एडिटिं खालामनायनि खोथा थायो नुनायावसो निउस होनायखौ गोबां गोरलै नुयो खिन्थु बेबायदि नङा आंबो बेबायदि साननानै निउस होनायखौ निउस होनो होननानै फैदोंमोन माने गोरलै जागोन बिदि साननानै खिन्थु जेब्ला मावनो लाफैबाय बेबायदि गोरलै नङा बुंनो थाङोबा मोनफ्रोमबो खामानियानो जेरैबायदि नुयो बेबायदि नङा गोरलै नुयोबाबो बेयो गोरलै नङा नुनाय बायदि जाया बुंनानै होफिनबावनोसै आङो सोर देरहाखो BJP आ बिटिआरनि सिङाव थानाय मोनजिनै बियाबनिबो गासैबो रिजाल्टआ ओंखारबोजोबबाय सोर साबेसे देरहासार जानो हाखो बिनि गासैबो रिजाल्टआ ओंखारबाय गासैबो फैजोबबाय दा सोरखारा सोर जागोन बेबो नुबायानोसै बेखौ खोन्थाथ'वाखै आं एनाउन्स खालामथ'वाखै एसे मानसि जमा जाबावबानो आं एनाउन्स खालामगोन बे समसिम काउन्टिंआवबो एसे आवगायलांगासिनो 34 34
चापागुरि बियाबनिफ्राय उरखावगोरा ब्रह्म UPPL-निया बिथाङा देरहासार जानो हाबाय। बरमा बियाबनिफ्राय भुपेन बर' बिथाङा देरहासार जानो हाबाय। तामुलपुर बियाबनिफ्राय लेहराम बर' बिथाङा देरहासार जानो हाबाय। सिडली बियाबनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हाबाय। सानजा क'क्राझार बियाबनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा देरहासार जानो हाबाय। उदालगुरि बियाबनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हाबाय। मोनजिनै बियाबनि मादाव UPPL-आ मोनद'खौ मोननो हाबाय। मोनद' मासियाव देरहासार जानो हाबाय। ओरैनो बिसोरो मोनजि मासियावल'सो बिजाथि फसंखादोंमोन। मोननै बियाबाव बिजाथि फसङाखैमोन। मोनसे पानेरि बियाबाव बिजाथि फसङाखैमोन आरो गुबुन मोनसेया मायाव मोनथाय नागिर जायखिया मोननै बियाबाव बिजाथि फसङाखैमोन UPPL-आ। पानेरियाव BJP-निफ्राय गसंदोंमोन बिश्वजित दैमारि बिथाङा देरहासार जानो हाबाय। मा 114 नंनिया मा बेखौ आं बुजियाखै मा होननाय जादों UPPL निउस दहाय मा जायामोन दहाय जानाया माने नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय थांफिननो गोनां जादोंमोन आगै। नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय थांफिननो गोनां जादोंमोन। ओंखायनो आं फैफिनबाय माने बेयो आंनि लास्ट दिनै आरो लाइभ फैनाय जानाय नंला। बेयावनो आङो एनाउन्स खालामनानै थांखानोसै। दिनैनि बे लाइभ गाबोन निउस हगारफिननांगौ नालाय बेनि थाखायनो BJP प्लास जेराव BJP, AGP आरो UPPL दङ बिथांमोनहानो फिन सोरखार दासिगोन बायदिखौ नुनो मोननाय जाबाय। BJP-आ दा गासै BJP प्लासआ दा 65 मासियाव अलरेडि देरहाखाबाय। 65 मासियाव बिथांमोना देरहाखाबाय। 64 बानो सरकारखौ दानो हायो। 64 बानो मेजिक नाम्बार नालाय 64 बानो सरकार दायो। दा बिथांमोनहा 65 अलरेडि मोनखाबाय। दा सरकार दाबायानो बिथांमोनहा 64 बानो मेजिक नाम्बारखा नालाय। गुबुन फारसेथिं कंग्रेसआ 39 मोनथामजिगु देरहासारनो हाबाय। थाबथादों नामा? दा UPPL-नि मददगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। UPPL-नि मददगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सोरखार दाफिननायनि लामायाव 64आनो मेजिक नाम्बारमोन। 64 मासियाव देरहासारनो हायोब्लानो आसामाव फिन सोरखार दानो हागौमोन बा आसामाव सोरखार दानो हागौमोन। दा BJP प्लासआनो फिन सोरखार दानायनि लामायाव 64 बियाबाव देरहासारनो हायोबानो सोरखारखौ दानो हागौमोन। दा BJP प्लास जेराव BJP दङ, AGP दङ आरो UPPL दङ बिथांमोनहा अलरेडि गासै 65 मासियाव देरहासारनो हाखाबाय। मेजिक नाम्बारा 64 आरो बिथांमोनहा देरहासारनो हाबाय 65आव। कंग्रेस प्लास जेराव कंग्रेस, AIUDF, BPF, CPI आरो बेफोरबायदि दंमोन। दा बिथांमोनहा 39 मासियाव देरहासारनो हाबाय। बिथांमोनहा चान्सआ खमसै जिहेतु बैसोआ देरहासारखाबाय। आसाम 74 TMC UPPL-नि मददगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फिन UPPL सोरखार दागोन। दा गोबां आसा दंमोन BPF-नि मददगिरिफोराबो बाइचान्स बोरैबाफोर आसामाव कंग्रेसआ सोरखार दानो हायोबा BTC-आव फिन BPF-नि सोरखार जागोन होननानै बिथांमोनहाबो गोबां आसा दंमोन। दा कंग्रेसआ जेननायनि लामायाव गाज्रिदामोन। कंग्रेसआ जेननायनि लामायाव UPPL आरो BJP-आनो देरहाबायखौनो बुंनो हायो। 65 मासियाव बिथांमोना अलरेडि देरहाखाबाय। बङाइगाव सोर देरहाखो? बङाइगाव AGP-नि देरहादों। AGP नामा मा नाममोन? नामखौबो लिरना लानाय जादोंमोन AGP-निखौ। अबेबा थाबाय र'। जायखिया AGP देरहादों बङाइगावनिया। आसामाव फिन BJP-नि सोरखार।
थांनाय 5 बोसोराव बिजेपिआ रुलिं खालामबाय आरो 5 बोसोर बिजेपिआनो आसामखौ सालायबावसिगोन आसामाव फिन बिजेपिनि सोरखार जानायखौ रोखा नुहुरनाय बायदि जाबाय बेनि अनगायैबो आं गुबुन रायजोफोरनिबो आपडेट होगोन दिनैनि बेनो लास्ट लाइभ फैनाय बिनि उनाव आरो आं लाइभ फैनाय नंला गाबोन निउस होनांगौ हेमन्त बिश्व शर्माया देरहाबाय आगै जालुकबारि बियाबनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा देरहादों दिनै बेनो आंनि लाइभ फैनाया लास्ट ओमफ्राय आङो दिनै फैनाय नंला लास्ट खोन्थालांखानोसै गाबोन निउस हगारनांगौ फुङावनो कालेक्शन खालामनांगौनि खोथा दङ आब' नों सुबायजारनि आब' नों वेस्ट क'क्राझार आङो खोन्थाखांजोब्बायमोन अब्लाबो सोरबा जुदि गोदान फैदोंबा फिन आं खोन्थाफिननोसै इउपिपिएलआ मोन 6 मासियाव देरहासारनो हाबाय बिपिएफआ मोन 5 मासियाव देरहासारनो हादों आरो बिजेपिआ मोन 1 मासियाव देरहासारनो हादों बिटिसिआव गासै मोन 12 बियाबल' दंखायोमोन आसामाव गासै 126 बियाब दङ 126 बियाबनि मादाव बिटिसि बा बिटिआर ओनसोलाव गासै मोन 2 बियाबल' दंखायोमोन बेनि मादाव इउपिपिएलआनो बयनिख्रुइबो बांसिन मोन 6 मासियाव देरहासारनो हाबाय ओमफ्राय बिपिएफआ मोन 5 मासियाव देरहासारनो हाबाय बिजेपिआ मोन 1 मासियाव देरहासारनो हाबाय फिन खेबसेबाव बुंबावनोसै गोदान फैदोंबा नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैदोंबा फिन खेबसे आं खोन्थानानै होबावनोसै इउपिपिएलनिफ्राय सोर देरहाखो अदालगुरि बियाबाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हादों सानजा क'क्राझाराव लरेन्स इसलारि बिथाङा देरहासार जानो हादों सिडली बियाबाव जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हादों ओमफ्राय तामुलपुर बियाबाव लेहराम बर' बिथाङा देरहासार जानो हादों बरमा बियाबाव भुपेन बर' बिथाङा देरहासार जानो हादों चापागुरि बियाबावबो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हादों मोनसे माने इम्पर्टेन्ट बे जाहैबाय निउसआ ब्रेकिं निउस होनबा होनजायो बिपिएफनि साथाम मन्त्रि रिहन दैमारि प्रमिला रानी ब्रह्म आरो चन्दन ब्रह्म बिथांमोना साथामबो जेनबाय बिपिएफनिखौ बुंसै आङो जुदि दासो नोंथांमोना गोदान फैदोंबा खोनासंलांदो कलाइगाव बियाबाव दुर्गा दास बर' बिथाङा कंग्रेसनिफ्राय जास्ट बिसायख'थिनि एसे सिगांसो बिपिएफआव हाबफैदोंमोन बिथाङा देरहासार जानो हाबाय दुर्गा दास बर' माजबादआव बिपिएफआ देरहासार जानो हादों चरन बर' बिथाङा देरहासार जानो हादों बिनि उनाव गसाइगावआव माजेन्द्र नार्जारी बिथाङा देरहासार जानो हाबाय ओमफ्राय सोनाब क'क्राझाराव रबिराम नार्जारी बिथाङा देरहासार जानो हादों बिजनि बियाबाव कमल सिंह नार्जारी बिथाङा देरहासार जानो हाबाय गासै बिपिएफआ मोन 5 मासियाव देरहासारनो हादों इउपिपिएलआ गासै मोन 6 बिजेपिआ मोन 1 बेनि अनगायैबो गुबुन रायजोनिखौबो आं एसे आपडेट होनोसै जिहेतु दिनै आं बेनो लास्ट बेनिफ्राय आरो आं आपडेट लानानै फैनाय नंला गुबुन रायजोनिखौबो आं बुंनोसै बिजेपिआ आसामाव सोरखार दागोन बेनि अनगायै पुडुचेरीआव सोरखार दानायनि आसा दङ ओमफ्राय बाखि मोनथाम रायजोआव बिजेपिआ सोरखार दानायनि आसा गैया बेनि मादाव मोन 5 रायजोनि मादाव केरालायावनो बयनिख्रुइबो बांसिन गाज्रि बिजेपिआ खालामदों बिजेपिआ मोनसेबो मोनाखै बिजेपिआ लाथिख' केरालायाव बिनि उनाव लेफ्टआ 99 कंग्रेस प्लासआ 41 सोनाब बेंगल वेस्ट बेंगलाव बिजेपि आरो बिजेपि आरो टिएमसिनि गेजेराव गोबां बादाबादि जादोंमोन इलेक्शननि सिगां गोबां केम्पेइन खालामदोंमोन बिजेपिआ माने नारा नाथा जुजिनाय बायदिखौ नुनो मोन्दोंमोन बिसायख'थिनि सिगां दा सोनाब बेंगलावबो फिन टिएमसिनिनो सरकार ममता बेनार्जी दिदिनिनो सरकार टिएमसिआ गासै वेस्ट बेंगलाव गासै 292 मासि दङ बेनि मादाव टिएमसिआ 219आवनो लिडिंखा बिजेपिआ 71 बिजेपि माने बिजेपि प्लासआ 71 कंग्रेस प्लासआ 1 कंग्रेसआबो जोबोद गाज्रि सोनाब बेंगलाव कंग्रेसआ जोबोद गाज्रि केरालायाव आरो बिजेपिआ जोबोद गाज्रि बिना दङ पुडुचेरी मोन 5 रायजोनिखौ आं खोन्थानानै होलांखागोन मोन 5 रायजोनि जिहेतु दिनै भट साननाया मोन 5 रायजोआव जादों मोन 5 रायजोनि साननायखौ आं दिनै खोन्थानानै होलांसै कंग्रेस प्लासआ 7 लिडिं जानायसो दे बियो बिजेपि प्लासआ 11 बेनिखायनो पुडुचेरीआव देरहानायनि चान्स दङ बा सोरखार दानायनि चान्स दङ बिजेपिआ आदारा 3 पुडुचेरीआव ओरैनो मासिया खमखा बेनि उनाव तामिलनाडुआव दङ एआइडिएमकेआ 81 डिएमकेआ 153 डिएमकेखौनो सोरखार दागोन बायदि नुदों तामिलनाडुआव दा मोन 5 रायजोखौबो आं खोन्थानानै होखाबाय
Koklaguri Chapaguriयाव सोर देरहाखो आब' Koklabari Chapaguriयाव UPPL नि UG उरखावगोरा ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हाबाय आसामाव फिन UPPL नि सरकार आसामाव BJPयाव BTCयाव UPPL थानाय जाहैबाय गोबां BPF नि सापर्टारफ्रा आसा लादोंमोन मिजिं थिदोंमोन बिथांमोनहा बाय चान्स आसामाव कंग्रेसनि सरकार फैयोबा BTCयाव फिन BPF नि सरकार जागोन होननानै बिथांमोनहा गोबां सानदोंमोन गोबां मिजिं थिदोंमोन दा बिथांमोननि मिजिंआ फेलें जानायनि लामायाव अब्लाबो गाज्रि मोननो नाङा दुखु मोननो नाङा जेननाय देरहानाया गासैयावबो थाखायो बिजनियाव सोर देरहाखो आब' बिजनियाव कमल सिंह BPF नि कमल सिंह नार्जारी बिथाङानो फिन देरहाफिनबावबाय सिडलीनिया देरहाना दं आब' सिडलीनियाबो UPPL नि देरहाबाय आगै सिडलीयाव चन्दन ब्रह्म दंमोन चन्दन ब्रह्म BPF निफ्राय बिथाङा जेननानै दा जयन्त बसुमतारी बिथाङा देरहाबाय उदालगुरियाव सोर देरहाखो दासो गोबां सोंफिनदों दा तामिलनाडुआव सोर सरकार दागोन तामिलनाडुआव सोर सरकार दागोना जाहैबाय तामिलनाडुआव DMK खौ सरकार दागोन बायदि नुहुरदों मानो होनबा 153 मोनखाबाय ओमफ्राय AIDMK आ 91 तामिलनाडुआव DMK नि सरकार जागोन बायदिखौ नुहुरदों आरो सोनाब बेंगलाव फिन TMC ममता बेनार्जीनि सरकार जागोन केरेलायाव लेफ्टनि सरकार जानो हागौ पुडुचेरीयाव BJP नि सरकार जानो हागौ सोरबा आंखौ सोंदों नामा नोंबो UPPL नि नामा होननानै कमेन्ट्सखौ आं नुस्लाबासै आंहा UPPL निबो नङा आं BPF निबो नङा आं गेजेरनि माला DMK बे DMK बे माबानिसो तामिलनाडुनिसो गुबुन स्टेटनिसो बाक्सायावलाय बाक्सायाथ' मोनसे जिल्लासो बाक्सायाव माखासे बियाबफोर दङ आब'आ बबे बियाबनि आङो बिजनि बियाबावनो गोग्लैयो चिरां जिल्लानि बिजनि बियाबावनो आं गोग्लैयो HS एग्जामा जामारगोन ना जाबावा बेनि थाखाय नोंथांमोनहा सानसे बा साननैल' नेदो फरायसाफोरा जाय फरायसाफोरा आनजादनि सायाव क्लियार इनफरमेशन लुबैयो बा निउस लुबैयो सानसे बा साननैल' नेदो सानसे बा साननैनि उनावनो जासिगोन फाइनाल माबाया ओंखारसिगोन फरायनायखौ कन्टिनिउ खालाम फरायनाया ओरैनो थांगारा सोलोंनाया रावनाबो ओरैनो थांगारा रोंनाया बेसेबां सिट मोनखो UPPL आ मोनद' सिट मोननो हाबाय आगै UPPL आ मोनद' सिट मोननो हाबाय ओमफ्राय BPF आ मोनबा मासेयाव देरहासार जानो हाबाय BJP आ मोनसेयाव देरहासार जानो हाबाय क'क्राझारना सोर देरहाखो गोबाङानो आलदा सोंबाय थादों दा आलदा सोंबाय थादों नालाय खेबसेयैनो आं ज' बुंगोन दसे थाथ'बाव बिटिआरनि गासै मोनजिनै बियाबाव सोर देरहाखो आरो सोर जेनखो बेखौ आं खिथाफिनगोन बबे बियाबाव सोरजों सोर गेलेदोंमोन UPPL नि उल्था सोर गेलेदोंमोन बेखौ आं खोन्थालांगोन बा BPF नि उल्था सोर गेलेदोंमोन बेफोरखौ आं खोन्थालांफिनगोन दसे उनावनो फारि खिन्थागोन बे लास्ट आंनि लाइभ फैनाय बेखायनो लास्ट बुंलांसै आरो थांसै आसामावथ' BJP निनो सरकार फिन BJP मित्रजोटनि सरकार आसामाव दा कंग्रेचुलेशन्स आंनिफ्राय गासैबो UPPL BJP गासैबो मददगिरिफोरनि थाखाय आसामाव सोर देरहागोन सरकार बेखौथ' आं खिथाखाबायानो BJP आथ' मेजिक नाम्बारखौ क्रस खालामखाबायानो 64 मोनोबानो देरहागौमोन दा 65 अलरेडि बिथांमोनहा मोनखाबाय बिथांमोनहा देरहाखाबायानोखा जानायनि फारसे जों जेबो बुंनो हाया दस्रा कान्ट्रिनिफ्राय US निफ्रायथ' भारतखौ लकडाउन होनो इन्सट्रुमेन्ट हरदों भारत सरकारा बिसायथि जोबखांनायनि उनाव मा डिसिसन लायो बेखौ जों दा बुंथ'नो हाया ओरैनो जों आसाम बेफोराव बांद्राय गाज्रि जायाखैबाबो ओरैनो महाराष्ट्र दिल्ली बेफोराव UP बेफोराव जोबोद गाज्रि थासारि जादों COVID-19 जों जोंनिथिं बांद्राय माबा जायाखै जायखिया देरहानो माबायानो देरहाबाय देरहाबो मोनखाबाय एबानो BJP आ बेखौ आं बुंसै सोरबा जुदि गोदान फैनाय दङबा बिथांमोना फिन खोन्थानानै आङो
दा खोन्थालांसै फारि फारि उदालगुरि बियाबाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हाबाय उदालगुरि बियाबाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथां जाय दा बिटिसिनि चिफ बिथाङा सानजा क'क्राझाराव लरेन्स इस्लाङा देरहासार जानो हाबाय ओमफ्राय सिडली बियाबाव जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हाबाय बिजनि बियाबाव बिजनियाव नङा तामुलपुर बियाबाव बर' बिथाङा देरहासार जानो हाबाय बरमायाव आंनिफ्राय मेनि कंग्रेचुलेसन्स आंनिफ्राय बिपि गसाइगावनि माजेन्द्र नार्जारी बिथाङा देरहासार जानो हाबाय बिथाङा देरहासार जानो हाबाय गासै बिपिएफनिया साब्रै ओके बरमायाव भुपेन बर' इउपिपिएलनि भुपेन बर' बिथाङा देरहासार जानो हाबाय दा आसामाव फिन बिजेपिया फिन बोसोरबा सालायनो हाबावसिगोन आसामाव फिन बिजेपि सरकार बिटिसिआव फिन इउपिपिएलनि सरकार नांथानाया सोरबा नांथानायनि खोथा खोन्थादों जायखिजाया आं दिनै जानोसै दिनै लाइभआव आं थाला खालामनांगौनि खोथा थायो ओंखायनो आङो दिनै नोंथांमोनजों लाइभआव रायलायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों गिबि खेब लाइभआव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों उननि समाव बेबायदिबा आं फिन लाइभआव फैनानै नोंथांमोनजों रायलायनो नाजागोन मानोना नोंथांमोनजों आंबो रायलायनो लुबैयो जिहेतु नोंथांमोननि थाखायनो आं बिसिम सफैनो हादों थाला माने गाबोन लाइभआव थायैनि मेन जाहैबाय गाबोन आरो फुंनि समाव निउस हगारबावनांगौ दङ दा कालेक्शन खालामनांगौनि खोथा दङ आं गुबुन बेबायदि गैया कि सोरबा कालेक्शन खालामनानै होनाय सासे थानाय सोरबा एडिटिं खालामग्रा सोरबा सासे थानाय बेबायदि गैया हारसिंनो हेन्डेल खालामनांगौ जायो नालाय गोबां सम होनांगौ जायो निउस कालेक्शन खालामनो थाखाय आलादा सम सिगांनि समाव सानदोंमोन आंबो निउस होनाया जोबोद गोरलै जागोन साननानै खिन्थु बेबायदि नङा जेब्ला आं निउस होनो आखायाव लाबाय अब्लासो आं बुजिदों कि निउस होनायाबो जे बेसेबां गोब्राब दा गासैबो खामानिया बेबायदिनो बाहेरानिफ्राय नुनायाव कलाइगाव बियाबनिखौ आं खोन्थाखाबायमोन फिन दासो आरो गोदान फैदों बा मा खालामबावनो थेवबो आं खोन्थानोसै दुर्गा दास बर' बिपिएफनिफ्राय कलाइगावनिफ्राय जायखिजाया नोंथांमोना आं दिनै बिदाय लाथ'नोसै लाइभआव ओमफ्राय सानदेआव लाइभ हो आब' खनसेबाव सानदेआव जुदि नोंथांमोना माबाफोर सोरबाफोर बुंनांगौ दंबा फटाफट थाबैनो बुंदो दसे आं जेसेबां हायो कमेन्टनि आं एसेबां रिप्लाइ हरनानै आं बिदाय लानोसै सोरबाफोर माबाफोर सोंनांगौ दङबा बुंफैदो लाइभ गोजोन्थों आगै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों लाइभआव नोंथांमोनजों रायलायनो मोननानै सेया मा जाखो सेया फानेरि लादों फानेरियाव बिजेपिनि इउपिपिएलआ 6टा जाहैखाबाय नालाय आरो ओरै बिपिएफआ मोनबा 6जों 5जों 11 जाहैबाय आरो फानेरियाव सासे बिजेपिनिफ्राय बिथांजों गासै 12टा जाहैबाय बिजनिनिखौ खिथालाय बिजनिनियावथ' कमल सिं नार्जारी बिथाङानो देरहाखाबाय सोर देरहाखो आब' खिन्थाहर सोर देरहाखोथ' बिजेपि सरकार फिन बिजेपि सरकार ओंखाम संनो टाइम जायाखै जों दाने एफाग्राब थाब ओंखाम सङा 8टा 9टा 10टायाव संगोन ओमफ्राय बिजेपिया अजय कुमार देरहादों अजय कुमारखौ देरहायाखै एनाउन्स खालामनायाथ' बिजेपिनि कमल सिं नार्जारीखौनो एनाउन्स खालामदों आंबो दसे खोन्थाबावदो दसे थाबावनांगोन नामा मा सानहागौ प्रफेसयै बुङिनि थाखाय सानहागौ ओरैनो जानला मोनला रायलायनाय बायदि बिदि होननानै खिन्थु आङो बेबायदि रायलायनो होननानै फैखादों निउसनि प्रफेसनेल वेयाव आं बुंनो होननानै फैयाखै आं जायखिजाया ज' नोंथांमोनखौ न'खरनि बायदियैनो ज' न'खराव जेरैबायदि सावरायलायो बेबायदि सावरायनो होननानै आं फैदों ओमफ्राय इलेक्सननि बे रिजाल्टखौ इन्जय लानो थाखाय आं फैदों बिदिनो नाजागोन आगै जुदि नोंथांमोना डिमान्ड खालामोबा सम सम बिदिनो माबा मोनसे गोनांथार सायाव बेबायदि लाइभ फैनो आं नाजागोन दसे थाथ'बाव दसे थागोन दे दसे थाजागोन जेबो नङा मा
गुड नाइट एग्जाम जागोन ना जाला फरायसाफ्रा मात्र 24 घन्टा नेट' बा दसे समल' नेट' दसे समनि उनावनो एग्जाम जागोन ना जाया बिनि रोखा फिननायखौबो मोनगोन जिहेतु सरकारानो होन बा मेट्रिक माबा एचएस आनो होन बेनि सरकार दानाय लोगो लोगोनो दाथ' आरो दिनैथ' फाइनाल रिजाल्ट ओंखारबायानोखा दा गाबोन नङाबा सबनिहानो बेनि फिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागौ खाना जागोन ना जायाखै आब' खानाखौ जानो सोलाबथ'वाखै दाथ' नोंथांमोनजोंनो आङो बिजि नोंथांमोनजोंनो आं लाइफआव रायलायगासिनोखा नोंथांमोनजोंनो दं नालाय आं आरो खाना जाहैनो हानो दा नायसै उननि समाव जानाय जायो ना जाया आब' एग्जामनि खबर मोनथिनो नेबाय था निउसखौ नायबाय था एग्जामनि निउस खोनासंनो लुबैग्रा फरायसाफोरा नायबाय था बड'लेण्ड इउनिभार्सिटिना दाख्लै मोनसे नटिस दिहुनदोंमोन आंनि निउसआव दंखायो थाम्बनेइलाव होनाय दंखायो नोंथांमोना नागिरनो हागोन भट साननाया जोबथ'वाखै आगै एसेल' दंसै बारा गोबाव गैला बिजेपिया दासिम 66 मासेयाव देरहासारनो हाखाबाय 64 मोनोबानो देरहायोमोन 66 माने नांनायनि बांसिनाव थांखाबाय नालाय बारा गोबाव गैला भटनि साननाया जोबनो थाखाय एसे समल'सै अब्लाबो जाय देरहागोन बेखौथ' नुखाबायानोसै लिडिंआव बिजेपिया दासिम 9 दङ आरो कंग्रेसआबो 9 दङ आब'निसिम गोजोननाय थाबाय लाइक फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गुड नाइट आगै नोंथांमोननिसिमबो जोबोद गोजोननाय थाबाय लाइक फैनानै आंजों जइन जाफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोनजों रायलायनानै गिबि खेब फैदों नाथाय जोबोद गोजोननाय मोन्दों आं सानाखैमोन कि एसेबां आं इन्जय खालामनो हागोन होननानै दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों बिजनियाव सोर देरहाखो बिजनियाव देरहानाया कमल सिं नार्जारि बिपिएफनिफ्राय फिन बिथाङानो देरहाबावबाय रिजाल्टखौ हाब्ला क्लियार इलेक्शननि रिजाल्टआ काउन्टिं जोबबानो होगोन काउन्टिंआ जोबनो दा 7टा जाबाय जानो हागौ खनसे खिन्थाबावदो बिपिएलनिखौ गुड नाइट आगै नाइट बिरखां बसुमतारी गुड नाइट इउपिपिएलनिखौ जाय खोनासंबावनो लुबैदों दा बिथांमोननिखौ खेबसे खोन्थाबावनोसै उदालगुरि बियाब देरहानाया गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा देरहाबाय बिथांनि बेरेखायै गेलेदोंमोन बिपिएफ हान्जानिफ्राय रिहन दैमारि बिथाङा मन्त्रिमोन बिपिएफनि बेनि उनाव सानजा क'क्राझार इउपिपिएलनि बिथाङाबो जेनबाय ओमफ्राय सिडली बियाबनिफ्राय जयन्त बसुमतारी इउपिपिएलनि बिथाङा देरहासार जानो हाबाय सिडली बियाबनि बिथांनि बेरेखायाव बिपिएफनिफ्राय चन्दन ब्रह्म दंमोन बिथाङाबो बिपिएफनि मन्त्रिमोन दा बिथाङाबो जेनबाय ओमफ्राय तामुलपुर दंमोन तामुलपुराव रंजा खुंगुर नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय डिस्टार्ब जादोंमोन लास्ट खोन्थालांसै बे दहायनि बरमा बिनिफ्राय भुपेन बर' बिथाङा माबानो हाबाय इउपिपिएलनिफ्राय देरहासार जानो हाबाय बरमा बियाबाव बिथांनि बेरेखायै दंमोन इउपिपिएलनि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हाबाय बिथांनि बेरेखायै दंमोन चापागुरि बियाबाव हितेश बसुमतारी बिपिएफनि बिथाङाबो जेनबाय दा सानजा क'क्राझार बेयावथ' प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जेनखाबाय दा जेननाय इउपिपिएलनि जेननाय बियाबफोरनि मुंखौ आं खिथानो इउपिपिएलनि जेननाय बियाबफोरा जाहैबाय माजबातआव दङ रतेन्द्र दैमारि बिथाङा जेनबाय बिथांनि बेरेखायाव दंमोन चरन बर' बिपिएफनिफ्राय बिथाङा देरहासार जानो हाबाय दा गसाइगाव बियाब इउपिपिएलनि बियाब जेननाय बियाब गसाइगावआव जेनदों इउपिपिएलआ बेयाव दंमोन समनाथ नार्जारि बिथाङाबो जेनबाय बिथांनि बेरेखायै दंमोन माजेन्द्र नार्जारि बिपिएफनिफ्राय बिथाङा देरहासार जानो हाबाय बेनि उनाव दंमोन सोनाब क'क्राझार मनरन्जन ब्रह्म इउपिपिएलनिफ्राय बिथाङाबो जेनदों बिथांनि बेरेखायै दंमोन सोनाब क'क्राझाराव रबिराम नार्जारि बिपिएफनिफ्राय बिथाङा देरहासार जानो हादों बिनि उनाव बिजनियाव दंमोन इउपिपिएलनिफ्राय फनिन बर' बिथाङा जेनदों बिथांनि बेरेखायै दंमोन बिपिएफनिफ्राय कमल सिं नार्जारि बिथाङा देरहासार जानो हाबाय दा आं गासैखौबो क्लियार नोंथांमोननो खोन्थानानै होखाबाय आरो आसामाव बिजेपिनि फिन सरकारानो जाफिननायनि लामायावखा मेजिक नाम्बारनि बांसिन थांखाबाय दा गुड नाइट आं बिदाय लानोसै गाबोन फिन फुङाव लोगो मोनगोन नोंथांमोनखौ जइन जाफैनायनि थाखाय फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनानै थाबाय गोजोन मोनाबिलि खुलुमनाय थाबाय